खुलुमबाय का टाउटे बुसनो तिनी आं हानाय नरं नि दीपक एनिटाइम YouTube चैनल टाउटे बुसं तिनी हानाय फाइजा पिको नरं थानी बेलायखाय नांगुइ तंमानि देश विदेश नि कक टाउटे बुसं NRC नि अपडेट तै इलीगल इमिग्रेंट्स बांग्लादेश नो पुश बैक खायनानि सारा भारतबर्षर जत स्टेट नो गवर्नमेंट साखलाय दिका इंडिया गवर्नमेंट होम मिनिस्टर अमित शाह अबन तुनि तिनी कक सानै टाउटे बुसं बेलायखाय बिहार रगो वेस्ट बेंगल रगो आसाम रगो आरोनि न्यूज चैनल चालनाय वानसा बा यूट्यूबर जे जातिनो हामजानाय वानसा र ताबो काबलाय तंबायखा दुख नाइनाइदि बर'नि चैनल रक टाउटे बुकसं सिनि तिरप्राव कबमा दालाल लक साइतम सिन टिप्रासा दालाल बांग्लादेशनि दालाल खायतनाय रक तामसा NRC कुन सम Wngwi माया NRC या बरनो रुखलाय माया हिनि सावो किन्तु सुरो Wngwi थांका जत जागावनो आ जागा बेसिरबाकाय हिन्दू बांग्लादेशी बिसि मानजागै तंहा आइके तिनि हिन्दू बांग्लादेशी मानजागै तंहा काय हिन्दू वानजि बांग्लादेशी बाक्सा सावो CAA पासंखाय तामनि बागै नि हिन्दू वानजिरक सेपुंया तामनि बागै नारक जायगा तामनि बागै पुश बैक खायजाक तहा आयं नारल हरजागै तंहा नरक नुखाना 30,000 अलरेडी बांग्लादेशी पुश बैक नङै थांका आबो आंसाया कलकातानि न्यूज चैनल आसामनि न्यूज चैनल जानो माने कट चैनल मीडिया रक सुनुगै दङ तिनि चन्दन चाटर्जी हाय हाय मासाका बागिनि सिमिन साजाक ओ CAA NRC आबो तन बांगाली बिरुदि चामानि आ चन्दन चाटर्जी संखाय बरक सिउइनो बरनि वानजिनो सेप खायनानि बगै बसिरिक मानि किन्तु बसुं हाय बरनो चाजागिया बरखाय चन्दन चाटर्जी संहाय वेस्ट बेंगलनि वानसां तो त्रिपुरानि वानसां तो आसामनि वानसा संहाय बुकुं बरनो चाजागिया बरखाय इलीगल खायफानो तंनानि बरनि लामा अंखा अबहाय एजे चन्दन चाटर्जी संहाय मुसिन त्रिपुरानि आमरा बांगालिनि गरंग रुद्रपाल संहाय कबमा तिचिन त्रिपुराव CPM नि तंगो ताबुक अनुपनाथ चंहाय कबमा बरक तंगो सिनि त्रिपुराव चंहाय तिप्रसारन अरनि सकमर सगै बुथार सगै बरक त्रिपुराहानो बरनि बरक सिमि शासन खायनानि बरक सिमि तंसुकनानि अबो बरनि परिकल्पना प्लान आबनि बागैनो मा बरक आनो कल खायु कबमा कक साउ टाउटे बुकसं ओ NRC नि तुयै जों बेलेखाय क्राकाय फाइट मा खासिनाय आगरला टाउन रगो तंतनाय न कटकट तांतनाय नरना कुनो हामेसा मानिया नर किसा वानसुक दि बुद्धिजीवी तंतनाय रक नरकने न कटकट त तामुंनाय आबो साइमेया भविष्यत ताबो पुरा साहस रि तंगो सिनि आर्मी इंडियन आर्मी खायतनाय तिप्रसा आसाम राइफल खायतनाय CRPF खायतनाय BSF खायतनाय एमन किचिन त्रिपुरानि TSA त्रिपुरा पुलिस तिप्रसा जे बुकुं बारा आर्मी पुजिबो तंतनाय रक जत्तनो कल खाय आंबाय किन्तु परिचय जत रिसोगिया बुं मुसागला तामखाय अब बेलायके चायां थांनाय अब हाय रक सावो अब जे साखाय पानो सुं नरमनि लगी सुंगु सुं तिप्रसान लगी तंगो नाकाय थेके थेलायनाय मारि लायसिनाय बरक जे साखाय पानो फाइट खाय फानो बरक तंगानि बागै चायतमनाय जों बंनो जे साखाय पानो तंगानि बागै रिगला अबनि बागैनो जे दालालि खाय तमनाय सिनि तिप्रसार बांग्लादेशी फाइनाय 10 नि दालालि खाय तमनाय रनो पोस्टाव दादावै कमुटि टीमाव खिखलायबायना नै बरक आनो साखलायका आङो मेसेज रनो नरनो खनालिया अ रेकर्डिं रनो खनालिया तामखाय बुं बुसालिया आमसुकाय जलि जागमानि बाय बो हायके कक साबायका सालफायके दिल्लीनो काश्मीर रगो बॉर्डर रगो बरक डिउटी खायतंगो इंडिया सेफ नि बागै डिउटी खायतंगो हरियाणा बॉर्डर गुजरात बॉर्डर राजस्थान बॉर्डर अब हाय जागा रगो बरक डिउटी खायतंगो गाय आनि भिडियो नायनाय बेलेके चाजागो बरक आनो दिल्ली शहरो अब हायके किसा शहरदि जे आगरतला तंनाय बुद्धि जिति तिप्रासारक जे बांग्लादेश नि दालाल खाय तंनाय रनो किसा वानसु दिन सादि बिपद क्लायनाय बरगु बिपद क्लाय थांनाय जोंथ बिपद क्लायनाय क्लायनाय बरगु बिपद क्लायनाय ताबुक थैकै थां रिलायनानि हिनैनो जतनो गसलाय तंखा सिनि फाइट ताबुक डेमोक्रेटिक गणतन्त्रनि बायंले आखाय abo saiman na tabuk pomtui fight nai abo angbu salia norok saimanu direct neta subas boso bogot singsong khaimani oboni ideology sok paisinai kin chini tirprawo aboni bagoni be careful taute book song जे दालालि खाय तनाय रक नरक सिरिं सिंगरि बंगा बीजेपी नि तंगो जतो नि बुमु आं सागला आमखाय बरक लिस्ट लास खायथिबायका साइमिया बरनो वार्निं नरक दालालि खायदानि बन्द खायदि आइनि बिसिंगुइ नरक सरकार तम टकाय सरकारनो सादि अबो केन्द्र सरकारनि दाबिसि सिनि तिप्रसानि दाबिया आके ओ दाबि नरक जतोनो समर्थन खायoi सपोर्ट खायoi तामो तिप्रसा तामो वानसा मिलुइ जेटा इलीगल बाबे बरनो पुश बैक खानानि फरां किसाति हिनै आनो कुबंग बरक कन्टेक्ट खायकाते ओ कम साकलाय दिहिनै आके लाइकै चिनि तिप्रसा तम कसं तमनाय र अष्टमाननाय तमनानि कस तमनाय सुं कुमासुगि थांनाय ओ कगनो कक सरका ताउटे बुकस केनो बाहायं जागाने ओ कगरनो जे अबो जे पुजि खाय तमनाय विदेश रगो ए त्रिपुरा रगो तंग तंग पुलिस आर्मी टियासा बरबो कल खायो हायबानो बुमुं रक सानानि माना खायजाक आं सालिया तामखाय जाति दफानो आमसुकै हामजागै तंग नेता मासा मांगनै जे आइनानि बरंनि दालालि खाय तंमानि बरंनि बागैसि सुं 70-75 बছর ताबुक तलाक लगै तंग ओ क बुसाका कैकबंगा टक शो रगो नरक नुखाना 10 नि टक शो रगो आजानि आमलनो फायजाक राजारानो तंगनान जागारे जाक हायकाय बांग्लादेश अध्यक्ष नो आजानि जागा हिनि साव ताबुखाय बांग्लादेश नो रुखाय जाना समयखाय बाजा सितु राजा हिनि सिनु बरगो हायके कक साइ टक शो रगो नायदि आंगाबो नासो साना थांगला ताबुखाय आनो
ওয়েস্ট বেঙ্গল হিন্দু মাংসি রুটুরুটুকুই টাংজাগৈ টংসু তাও হিন্দু মাংসি বেশিরভাগ বাংলাদেশি ও বিহারও নরক সাইমান না বিহারও যতন হিন্দু মাংসি মানজাগৈ টং গোबांमा নিউজ নরক নাইদি শুধু ত্রিপুরা নিউজ নাইমা বাই ইন্ডিয়া तामुंगी तंग नाइदी बक्सा मने खायो अलका स्टेट दं फानो त्रिपुरा स्टेट दं ला त्रिपुरा वो इलीगल बांग्लादेश इसी सरकार सालगुई तंगुबा खाइमा ngala खिनै नाइदी सुप्रीम कोर्ट बाय जेसम इलेक्शन कमिश्नर सायाkai ते होम मिनिस्टर बो ऑलरेडी साजा खंकाय अब बेलाय एक्शन नंगनाय सिनि बरक सिलायनि बागै साइमेनि बागै गोबांमा आर्मी सक पाइनाय जे अ त्रिपुरानि आर्मी रक अ त्रिपुरानि पुलिस टियास रक बरक जत्तन आइनानि बांग्लादेशनि खाइमानि बरक आसक एक्शन खाइगला डाइरेक्ट दिल्ली नि केंद्र नि सुप्रीम कोर्ट नि ऑर्डर बाई सपायनो नुकानो आर्मी ब्रुंग ब्रुंग सपायनो जतनो निनि कागज पत्र कुरे हिंकाय ए नरसिनाय इनि बांग्लादेश नि दें तो हा इंडियन दें तो हा नं डिटेंशन केम सि मा टंगरानाय डिटेंशन केन बु सामजाक्सने केफिनो दोतेनो मा खाइनाय आइकै जुदिन खाइया हंकाय अजागाव चीफ मिनिस्टर चेंज संनाय अलका चीफ मिनिस्टर सिनि तिप्रसा नि बिसिंगो फानो रिजांनाय आशा खायो आं ते आबोनि बागैनो जत्त लगैनानै खायदि ए पाइथागो डेभिड मरासिं बिनि याकुं गोसानि बागै हिमिमायानि बागै बोलेंगे क्लाइखा आरो डॉक्टर हमनि रिपोर्ट नि होयता जे सामानि खनामानि बोलेंगे क्लाइखा हाइन हाय काहामुंगै बुसापिका बरनो जत्त लोकरोनो कयखा 2 दिन 3 दिन सुक रेस ना नावै हिंदी आराम खाइखाय थांदि जेसुफान नांथो लेरथो बक्सा 3 मास 4 मास नि सावो 5 मास फान नांथो 6 मास फान नांथो तफानो निनियाव सामुंनो सक्सेस खायदि नाखाय नं 10 दिन रग्रेस खाइखाय थांदि 2 दिन रग्रेस खाय थांदि निनि जे सरि नायनायै नं रेस नाय थांदि आबो जत्त तिप्रासा रंनि सरिमुं जत्तनि साख्लायमुं सिनि दफा फियक जाना नांनाय सिनि हा मोथां जाना नांनाय आबो गोबांमा बरनो साबो निनि बागै दियालै तंगो निनि बागै दुपकाति मुंबाति सब जागै तंगो दिन रात 24 घंटा चिनि मानथाय माना बागुइ जतो थानसा अंगुइ चौबा माखायनाय जों ताबो करा मम सगै दङ नरं नंग माखाना म तावनि बागै सका अमखाय कायसा 5 तारिख थेका संमाने डेभिड मरासिंनि मुंथैखाय माने जे बो दिल्लीआव थाङै फिरगै फायासा बेनि वान संमाने त्रिपुरा सारावनि वान संमाने अलमायासा कामो सगै थानाय आमते हेने वान सगै सगो नरं नंग माखाना आबनो kaham kerengkai tangai paimangkai asam kahamnai bini logi tongnai borok krok bono support khaikai belain kaham belaikhaino rok support khai tongni bono logi tanginai abo nung Delhi thangai sogi asak sokjagoi ni tongo obo hai borok kobangma norok media ni bising tinu khana sori nai sori tongo diai nai di tongo ke ni bagoi mutai changnai chagoi tongo jotto jagao no chaglai tongo aikai kisa cost ongphano kaham nongnai kaham no thangdi baksa je negative ansuk tongnai rok ni bagoi belai no chaya tamkai mojiman to mojimaya ni tiprasa choba khaiman no tak kebengdi je sapanu choba ma khainai jung boba haikai choba khaisin tiprasa no phiyakmane o choba si khainai je choba khaimaya je cylinder gosino asuk tong tongnai sring sring kai tong tongnai borok tiprasano umuthang maya kitchu khaimaya asuk thani bagoi wanjini dalalungui tong tongnai roksi obo hai kok sau obo hai kok but tabuk kubangma comments rogo nugo आके बक्सा बरक हिंदी बैसा दिन चाहो आउ जोरा फाइका हिंदी बैसा नाय ताबुकसुक जोरा आने विवास सुक हिंदी रक बांग्या खुबा हिंदी बै बुसानाय तामगाय ताबुकसुक जोरा कक बरक विवास बांगमान बा बरक बायनो साख्लाय मा तंगो तेकेसा बांगाराथो नरक सापोर्ट अबा हायकेन खाय तमदि लग्रि तमदि ते नरक अबा हायके दिल्लीनु नायु आनो सापोर्ट द्रि तमाने नर जत तननो खोलोमुं ते सेलुट द्रिबो तावते बुकसम अबा हायकेनो उरुंगदि ते कुबंमा लीडर्स नेता रनो नरबो बुजक दि दुकान बाजार हाति रक जासा जा पांगाय चिनि चबा क्राक ना नांनाय ताबुंनि चबा बिहानक नाय ताबुंनि चबा ताबुंनि सिकला रक निनि बक्सा हामेलामो हिम तंफानो ड्राग्स रक कइ तंफानो किन्तु अबो हाइराव खाय फानि बागै खाय बरक ब्लैक टान तंगो बरक जत्तन बुसाबायनाय नि साजा हाके तावते बुकसम अ भिडियोनो लग रियावै नर जत्त शेयर खाय दिनै काम तंनि सुस्त तंनि तिनिनि बागै हाय जत्तननो खुलम पिका